जोंहाथ' बिलाहिखौनो बायनाय जायाखैना बिलाहिखौनो सेरनैसो लानोसै नामा बेसेबां नांगौ लाबानो जाबाय दा दे जोंहा बिलाहिखौ सेरनै हरलाय बिथिं सेरनै हरदो आंनो सेरसे हरदो बिफा नों दिनै माथो खालामनाय जादों आंनो सेरनै लाखाबाय आरो नोंलाय मानिथो एक्सट्रा सेरसे बिदेर बावलायनाय जाखो बेलाय आं नोंखौ न'आव ओंखारजेननायावनो बुंखादोंमोन माथो बिमा दिनै बजारा मोननै जागोन होननानै बेबायदि बाथ्राया माबोरै जानो हागौ जे बजारा मोननै न'खरा जोंना गंसेल' गंनै नङाथ' अब्ला मानो बजारखौ मोननै नांगौ जाखो बिमा न'आव जेसेबां मा नांगौ बेखौल' लादो नोङो उल्टां फाल्टां सोंबाय थानो नाङासै आं नोंखौ बुंखादों सासे मानसिनि थाखायबो बजार खालामदेरदों आं होननानै सोर मानसिनि थाखाय बजार खालामदों खोन्था सोरनि न'खरनि थाखाय खालामदों बिफा ना नोङो सिरि न'खर गंनै फिसिनानै दङ नंगौना नङा बुं बिदि नङा बिमा नों मानो उल्टां फाल्टां बारा जिद्दि खालामग्रा जाखो नोंनो नांगौखिनिखौल' लाजोबदोलाय नोङो आं सामब्राम बायबाय नोंबो सामब्राम बायफाबाय आं हालदै बायबाय नोंबो हालदै बायफाबाय आं आलु बायबाय नोंबो आलु एक्सट्रा बायबाय आं जि बुस्थु लादों माथो नोंबो बेखौनो एक्सट्रा लाजोबफाबाय मानि थाखाय आं दाबो बिलाहिखौनो सेरनै लाखाबाय आरो नोङो सेरसे मानो नांगौ सोरनो हैनो बिफा खोन्थामार नङाबा हले न'खरा एसे गरमानो जागोन मिथिखा नों खोन्थानो हायाब्ला बिलाहि लागोन ना लाया नोङो लायोबा सिरि लादो आरो लायाबा थौदो गारियाव बिफा बेबायदि सिरि माबोरै थांनो हाथावगौ नों मानो बिदि खालामदों दिनै नों दिनै मानो बिदि खालामदों मा आं एसे बुरिनायखायनो नोंहा आंनि फारसे अननाय नोजोरा खम जाबाय ना माथो नों सोरबा गोदान आयथा सिख्ला लाबोबाय ना माथो बेफोरबायदि नोंनि आखौ खालामबाय थादों नोंनि कुइसना बारा जालांबाय आं नोंखौ जाहोगासिनोथ' आलो गोजोन खस्थ' मावनाङा मा मावनाङा नोंनि उदैखौ सुफुंगासिनो दा अब्ला नोंलाय मानोथो एसेबां माथा मारिनांगौ फैदो गोख्रै आंनि हौवायालाय दिनै मा जाखो मानो गोमोथाव आखल दिन्थिबाय थाखो बेलाय दिनैलाय आंनोलाय मालाथो बजार खालामफेरामोन बेलाय दिनै मानो सोरनि थाखाय बजार खालामखो आयु मानो बिदि जाखो बेलाय मानो बिदि जाखो हमनोनो हाला बिफाहाय आं नोंखौ दिनै रागाबो जोङा दुखुबो मोना नों आंनो खोन्थादोल' दे बिफा नों सोरनि थाखाय बजार खालामदेरदों दिनै आयु बिमा नों बे फंसे बाथ्राखौनो खैबार सोंबाय थागोन ना नोंहा सोरबा आंनि अनगायैबो गुबुन हिन्जाव दंबावो अफिसफोराव बहाबा लाखोमाना थानाय बुरबक बिमा न' सफैबाय न'आव दलद ओंखार आरो न'आव थाहै आं लोगोनियाव थांना फैनि बे बिफाया आंनो खोन्थामारासै आरो एसां मोजां सोंसेयावबो मा महिमा खिन्थिबारखो बियो दिनै मानो बजार मोननै खालामखो सोरनो हैखो दुखुसो मोनलायलांबाय आं मा नुलांगासिनो आंलाय आंनि जिउआवलाय मा जालांगासिनो बे खोन्थायाबालाय माथो जाखो बे बहा थाङो मा खालामो सोरनि थाखाय बजार खालामदों सोरनि न'आव हैदों सोर हिन्जावजों थादों गासैखौबो र' संजोबगोन आं दिनै थांनो होदो दिनै जेनथेन सहायना थासिगोन दिनैनि खोथाखौ र' नेक्स्ट बारनिफ्राय बेखौ आं आबै बजार थांनाया सफैबाय औ सफैबाय आबै नों न'आवनो थाथ'दो दे रोनजों आंजों दसे बेरायना फैनि र' दे आबै जागोन दे आबै जेरावखि थाङा मानो स्रां न'आव फैफिनबानो जाबाय दे आबै जागोन दे जों थाबनो फैफिनगोन इसा जों मामा बाबाखौ नायहैनो होननानै आबैनो मानो खोन्थायासै नोङो माब्रै खोन्थानो हानो रोन दाखालि आं मामा बाबानि खोथा बुंनायावनो माथो आबैया रागासो जोंदों नायनो थांनो होआ होननानै बुंखादों माथो बेनिखायनो आं आबैखौ थगायनो गोनां जाबाय जोंखौ नायनो थांदों होननानै जुदि आबैया उनाव मोनथियोब्ला आबैया जोंखौ दुखु मोननाय नङा आरो आबैनो मोनथिहोआ आं मोनथिगौ आबैनो खोन्थायोब्ला आबैया जोंखौ माब्लाबाबो थांनो होनाय नङा बेनिखायनो थगायनो गोनां जाबाय थौदो थांनोसै इसा ক'ৰবাত যাব ওলাইছে নেকি খুৰী হয় আমি অকমান বাহিৰত ওলাই যাওঁ খুৰী হ'ব দে ভালে যাবা
ভালে ভালে আহিবা দেই। হ'ব খুৰী, আমাক চিন্তা নকৰিব। ঠিক আছে, যোৱা। मादै गोदानालाय माथो मोजाङानो। गोदोनि मादैयासो आंखौ एसेबो अनथारामोन। बहाबा थांदोंब्लाबो खबरबो लायामोन। देरि जाब्लाबो मानो एथ' देरि जादों होननानैबो सोंनो रोङामोन। दानि मादैया माथो आं बहाबा थांनो नागिरबा थाब फै, बहा थाङो खबर लासोगारो। इसा बारा बाख्नाय सोलोबो नाङा। गोदान गोदान नालाय दालाय मिलायफ्लाखागोन। देनां जाम्बासो मिथिगोन बिनि गुबै महरखौ। बेबो मोनसे थौदो। आफायाथ' दिनै आंनो मैगं थाइगं होफैनायनि खोथामोन। मानो दाबोसिम नुजाफैयाखै? एसां ओंखाम उखैदों, आं माखौ जानानै थानांगौ दा? आंनो बेफोरबायदि सम मथे जानाय लोंनाय होफैयाब्ला आं माबोरै थांनानै थानांगौ जाखो? गाननाय उखैनायखौ लानानै आं माबायदि न' सिङाव हाबसोना थानांगौ जाखो? आफाया जुदि टाइम मथे आंनो जानाय लोंनाय मैगं थाइगं होफैयाब्लाथ' आं ओंखारनो नांथारगोन। बिहामजो, नै। औ आफा, दासो। आं आरो दहायनिफ्रायनो नेगासिनो। औ बिहामजो, एसे लेट जाबाय। न' लादो। आफा, टाइम मथे होफै, नङाब्ला आं न' सिङाव हाबसोना थाबाय थानो हानाय नङा। गाननाय उखैनायखौ लानानै आं माबायदि थानो? आंथ' ओंखारनो नांथारगोन ना? बिहामजो, नों फुलावबो ओंखारनो नाङा। सोरबा जुदि नुयोब्ला जोंखौ मानसिफ्रा गासिबो उल्थासो बुंगोन। आरो मिथिगौ, दिनै नोंखुनजुआ आंखौ जिबायदिसो सेबथाबदों आंसो मिथिगौ। आरो नोंनि बिखुनजोनि आखाइनिफ्राय आं माबायदि बिसिम फैदों। बिहामजो थाथ'दो, बारा गोबाव थानोबो सम गैया। नोंनि नोंखुनजोआ जुदि फैनानै बोरैबा नुसनफैयोब्लाथ' मा जागोन? बेबो मोनसे खोथा। आइनि आखलखौ आं मिथिखागौ, मोजाङाव मोजां, गाज्रियाव गाज्रि। दा बेफोरबायदि जोङो आफाजों आंजों लोगो हमलायबाय थानायखौ सोरबा नङा सोरबाथ' सानसेबाबो नुथारगोन। आरो जुदि आइया जोंखौ बोरैबा नुयोब्ला, आइनि खोमायाव हाबोब्लाथ' आइयाथ' आफाखौबो आरो आंखौबो नागारथारनाय नङा। बेनिखायनो बे बाराव जुदि आफाया आंनो मैगं थाइगं होनो फैयोब्ला आं आफाखौ बुंनोसै, आफा, जों बेसेबां बिदि थाखोमानानै थानो? जि जायो अलम्बारखौ मोनगोन मोना बे आंनि खाफालनि लिरनायसै। बिहामजो हिसाबै नोंथ' आंखौ नायनो गोनां बिबानखा। बेनिखायनो मानो थाखोमानानै थानो? आइनि गासै सैथो खोथाखौनो खोन्थाजोबदो होननानै बुंना होनोसै आं आफानो। जियानो जाया, मा मैगं लाबोखो आफाया? संनानै जानांसिगोन। देरहा, नोंनि थाखायनो दिनै बेबायदि जेलाव थाफैनो गोनां जाबाय। मोजां मोनबाय नों दाना? बे न'आव थानोनो नोङो जौ लोंदोंमोन ना? बे न'आव थाफैनोनो नोङो साला जौ लोंनानै बेमार जानानै फिसाजोखौ नों मोजां मानसिनो जासिदोंमोन ना? डक्टर बिजामादै मोनगोन होननानै खुसि जादोंमोन दा? जाहोबाय दा डक्टर बिजामादैया? जेल सिङाव फज' जाहोबाय दा? जाबाय थादो दाना नायै बेदरै। फालतु साला। आंल' जेलनिफ्राय गग्रोथों। जेलनिफ्रायल' गग्रोथोंब्रा आङो मा खालामो बिनि उनाव आंखौ नाय। खुगायावल' सिरिखा नोङो, खुगायावल' दं। नोंनि बे खुगा दग्लबसेया गैयाब्ला नोंखौ माब्लाबानो मोस्रोमाबो बोना लांसिगौमोन। बे बाराव आं सिरि थालाब्रा, बे बाराव आं दलद थाला। नेनानै था, नोंखौ सोरबा जेलनिफ्राय बायख'गोन। सोर लांफैगोन नोंखौ जेलनिफ्राय? नै, जोंखौ जेलाव लाबोनाया बेसे दिन जालांखो? सोर नायफैफेरदों जोंखौ? न'खरनि माथो रावबो सासेबो नुजाफैयाखै। माबायदि न'खरनि मानसि नोंनि मानसिफोरा? माबायदि मानसि नोंनि न'खरनि मानसिफोरा? न'खरनि मानसि जेलाव दंफैयो, खनसेबो नायफैलाया। जानोलै, आइबो आफाबो अलम्बारबो जोंखौ मानो नायफैमाराखै? गामिनि मानसिफ्राबो रावबो सासेबो सोंफैयाखैनो, नायफैयाखैनो। माबायदिब्रा? नोंसोरखौ सोरबा नायनो फैदों, नाथाय बारा सम नङा, मात्र 2 मिनिटल'। देहा, जोंखौ सोरबा नायनो फैदोंनो? सोर जाथावगौ? सोर फैदोंबा? आइ आफा मोनदां। आयौ मोदाय देरहा मोदाय। माबो मोदाय नुलाबायनोब्रा गोदाव सोराव। हनै देरहा, हनै इन्जुराव नाय, इन्जुराव हनै मेगन देल' आयौ देरहा आं गियो। बहा मोदायब्रा? गैया, नोंनि मेलेमा गोदौगासिनो नालाय बिनिखायनो मोदायबो नुलायलांबाय। सारांस्रि,
दे दे सोरांस्रि बबे रावजों नोंसोरजों रायलायबावगोन जाबाय आं सोरांस्रि माब्रै दङ जेलाव थाजानाय सुबुंफोरनि जिउआलाय माबायदि जानो दे देरहा बिराद दुखु जाबाय थायोलै जों हौवा हिन्जाव नोंसोरनि खोथा रायलायबाय थायो माब्रै बिदि जाजोबखो दे नोंसोरसो दिनै जोंखौ नायफैबावबाय गैया माथो दाबोसिम जोंनि न'खरनि मानसिफोरा रावबो सासेबो नुजाफैयाखै सोरांस्रि मानो फैयाखै बेबा आंलाय दा बोरै बुंनो हाबावनांगौ जाखो आंबो नोंसानि न'आव थांनायानो जायाखै खबरखौनो लाहैयाखै मिजिं जानो थाखाय माबाफोर लाबोदों नामा माबालै देरहा नोंसोरखौ लोगो मोनगोन ना मोना साननानै जानायखौबो बायासै जोङो दे जोबोद ओंखाम उखैथारदोंमोन ओंखामखौनो एसेल' मोनजायो मामा ओंखाम एसेल' मोनजायो इसा नों